दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु दिनै समायखिरा लाबाय बे बिथिङाव नैबे समाव नोंथाङा मा बुङो? आं गिबियावनो नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि आफादगिरिनि समायखिराखौ लानानै बर' जातिनि एबा नलबारि जिल्लायाव थानाय गासै रायजो राजाफोरनि जिखिनि जेंना बे जेंनाफोरखौ हानायमानि सुफुंगोन, देहा मोदोम जिउ होनानै आंनि मावनो गोनां बिबानखौ आबुङै मावलांगोन होननानै आं समायखिरा दिनै होयो। लोगोसे बर' रायजोनि थाखाय जिखिनि जेंना जागोन बे जेंनाखौ सुस्रांलांनो थाखाय आं नाजालांगोन। दा नलबारि जिल्लायाव गोबांद्रायबो सुबुं माने खम नंद्राया, जोंनिया 30 प्लास दङ नलबारि जिल्लायाव। बे हिसाबै नलबारि जिल्लायाव बेबायदि हाइ स्कुला जोंहा 13टा हाइ स्कुल दङ, कलेजबो दङ, इउनिभारसिटिबो दङ हिसाबै जोंहा गोबां खामानि मावनो लागा दङ। आरो बै खामानि मावनो जि सम, बे समखौ नायनानै जोङो आइ आफा रायजो राजा बिथांमोनजों सावरायलायनानै बर' जि फरायसाफोरनि जेंना, स्कुलाव दिनै जिर' टिचारनि जेंना बा फोरोंगिरिनि जेंना एबा बायदिसिना जेंना बा सरकारि जायैनि जेंना, बेफोरखौ लानानै एबसुआ दिनै गोबाव बोसोर हान्थिबोगासिनो दङ। थांनाय गोबां बोसोराव जोङो फोरोंगिरि मोनबोदियासै, आसा थिदों बिटिसि गभर्नमेन्टनिफ्रायबो जों फोरोंगिरिखौ मोनगोन होननानै। मानो होनोब्ला जों बिटिसिनि खाथियाव थानाय जोंनि नलबारि जिल्लाया, आरो नलबारि जिल्लायाव मेन पावारनि आंखाल गैया। गुबुन हारिया दावगादोंब्ला जोंनि बर' हारियाबो दावगालांनांगोन। सोलोंथाइयासो मोनसे हारिनि मेगनखौ गेवहोयो हिसाबै जों सोलोंथाइनि सायाव खामानि मावलांगोन। आरो जों फैबाय थानाय समाव आइ आफा बिदा फंबाय गासैजोंबो सावरायलायना, गोरों गोराबो सावरायलायनानै मोनसे स्ट्रेटेजिनि गेजेराव खामानि मावलांगोनखौ आं मिजिंथियो। आरो जोंहा नलबारि जिल्लायाव मोनसे बिराद खाफाल गोनां, बे नलबारि टाउननिफ्राय एबा गणेश मन्दिरनिफ्राय 1.5 किल'मिटार डिस्टेन्सआवनो जोंहा कुमार भास्कर एनसियेन्ट संस्कृत इउनिभारसिटि दङ। बेयाव गोबां बर' लाइमोनफोरा, सेंग्रा सिख्लाफोरा बेहाय MA बा PG कर्स खालामनो फैयो। आं गोबांखौनो लोगो मोनबोदों। आरो बिथांमोना गोबां फरायनानै सोरबा सोरबि दिनै साख्रिबो मोनबाय, सोरबा सोरबि फोरोंगिरिबो जाबोबाय। आरो बेहाय थांनाय बोसोराव जोंहा बिथां सोलोंथाइ मन्त्रि रनेश पेगुआ बर' आयदाखौ थिसननो थाखाय नटिफिकेसन हरदों। जोंनिनो बे कुमार भास्कर संस्कृत इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर बिथांजों सावरायलायनानै थाबैनो बेखौ मावफुंनो थाखाय आं आखायाव लागोन। जिल्लानि खाथियाव थानाय जोंनि बे जिल्लाया, माने बाक्सा जिल्लानि खाथियाव थानाय जोंनि जिल्लाया BKWC जों लोगोसे BTR आव हाबनायनिबो गोबां माने स्ट्रेटेजि जोंहा दङ। मानो होनबा थांनाय 2003 मायथाइयाव जि मोनसे गोरोबथा जाना थांदोंमोन, बे गोरोबथायाव गोबां गामियानो डिसपुटेड भिलेजाव दङ। आरो बायदियैनो जोंहा मिजिं थिनाय दोङो फैबाय थानाय बे दफानि जि माने गामि सोसननाय, बे गामि सोसननायनि बेलायाव नलबारि जिल्लानि माने जिखिनि नांगौ, बे नांगौ गामिफोरा हाबगोनखौ जों मिजिंथियो। आरो जायफोर गामिया हाबा, बियो BKWC आव जोंनिया थोंजोङै बेहाय पलिटिकेल राइटखौ जों मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। मानो होनोब्ला BKWC आ दिनै 2 बोसोर जाबाय, बेयो इन्टारिम बडि सोलिगासिनो दङ। बे इन्टारिम जोबनायनि उनावनो जोंहा इलेक्सन जागोन जों मिजिंथिदों भिलेज नटिफिकेसननि जोहै। आरो बे इन्टारिम जोबखांना जि इलेक्सन जागोन, बे इलेक्सनाव जोंनि राव हारिमु थुनलाइ एबा समाजारि जि जेंनाफोरखौ जों फैबाय थानाय समाव फोसाबगोन बा फोसाबनो हागोनखौ आं मिजिंथिहरदों। आरो जायफोर दिनैनि दैदेनगिरि बिथांमोना बर' जातिनिनो सासे सोद्रोमा, जे बिथांमोनाबो निस्सय बर' जातिखौ गोजौआव लांनो थाखाय बिथांमोनाबो स्ट्रेटेजि माने बानायदों। आरो स्ट्रेटेजिनि गेजेरजों बर' जातिखौ गोजौआव लांनांगोन। मानो होनोब्ला बेहाय गासैनिबो हेफाजाबजोंसो मोनसे हारिया थांना थानो हायो, आं बेखौ फोथायो। बारग' नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिमोन, नैबे समाव गोदानै बिबान मोननो हानाय बिबानगिरि बिथांमोनखौ नोंथाङा मा खामानि मावनो दंबावो होनना सानो आरो मा इन्सपायार होनो सानो? नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेखि खामानि मावबावदों, जों बेखौ गासै खामानि मावबोबाय होनना नलबारि जिल्लायाव आं सानाखै, दासिमबो साना। आरो नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा हिसाबै जोंहा गोबां खामानि मावनो लागा दङ। दा जायफोर गोदान बिबान मोनबाय आफादगिरि नेहाथारि, गुबुन बिबानगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावगोन। दा फैबाय थानाय समफोराव जे खामानिफोरखौ मोजाङै मावलांनो हायो। आं सासे गाहाय नेहाथारिमोन, आंनि समाव आं जेसेखि मावनो हादों, बेनिख्रुइ जे साबसिन खामानिखौ बिथांमोना मावनो हायो, आं बिथांमोनखौ बेखौनो हास्थायो। गोबां सुबुंफोरानो गुबुन हारिनि गेजेराव रायजो जानानै गावनि रावखौ बावलांनो हमदों। बे बिथिङाव नलबारि जिल्लायावबो जों नुनो मोन्दों गावनि रावखौ बावलांनाय। बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसाफ्रा मा बिथिंजों
गावनि रावखौ रायज्लायनायनि बिथिङाव खामानि मावलांगोन? बर' रावखौ जि रायज्लायनायनि जि सरसा बे जिहेथु जोंनि बर' हारिनि गेजेरावनो जि माने जोबलांबाय थादों बेयो सरासनस्रायै नलबारि जिल्लायावल' नङा गोबां जायगायावनो दङ थेवबो नलबारि जिल्लायावबो जोंहा गोबां दङ जेरै बुंनो थाङोबा खोलाहानि बर' आरो दं मोनफा मोननै ओनसोलनिबो दङ बेवहाय जों जुदि नोजोर हरोबा बर'नि कालसार हिसाबैथ' गाननाया दङ खिन्थु जिथु राव रायज्लायनाय बर' राव बे रावा गोमालांनो हमदों दा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनाय बादिब्ला बेबायदि ओनसोलफोराव मोनसे जि बर' राव रायज्लायनायनि जि ट्रेनिं बे जिनिसखौ लाबोनायनि मोनसे सरसा सोलिबाय थादों बेनिखायनो जोंबो बुंदों मिरु आफादखौ जोंबो बुंदों जिल्ला आफादा जे जोंनि ओनसोलावबो बेबायदि ओरैबायदि मानसि दङ जाय जेराव बर' मानसि खिन्थु बर' राव रायज्लायनाया खमिलांदों गुबुन रावखौ बजबना लादों बेनिखायनो बेवहायबो ट्रेनिं सेन्टारखौ जोंनोबो नांगौ बे लेखायै जों बुंनाय जादों आरो बे ट्रेनिं सेन्टारखौ लाबोब्लासो नलबारि जिल्लानि खायसे ओनसोलाव थानाय बर' राव रायज्लायनो रोङै गुबुन रावखौ रायज्लायग्रा बिथांमोना मोजां मोनसे लामायाव फैनो हागोन आं बेखौ